Hello friends, बरायबाय चैनलाव फिन खनसेबाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा फाइनाली डेट फैबाय BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि फिजिकल टेस्ट एबा फिजिकल फिटनेस टेस्ट 6 जुलाइ गाबोन जासिगोन। दिनै गासैबो रेडि खालामजोबबाय आरो नोंथांमोना बयबो साखाफारा जाबाय जानांगौ। क'क्राझार DC अफिसनिफ्राय अफिसियेल ट्राफिक रुल्सबो फोसावदों, बेखौ नायना ला नोंथांमोना, नङाबा फाइनबो नांनो हागौ। माने नो एन्ट्रि खालामबाय, गाबोननिफ्राय बियो जागायबाय। दा जियानो जा मा लांनांगोन जेब्ला फिजिकल टेस्टआव थाङो। दा गोबां डिस्ट्रिक्ट जेरै उदालगुरि, तामुलपुर, बाक्सा, चिरां आरो क'क्राझार, बेनिफ्राय बिसनाथ, सनितपुराव जायफ्रा 60टा गामि हाबसनदों बिसोरबो बावहाय इन्टारभिउखौ होनो मोनदों एबा होनो मोनगोन। दा गोबाव खालामा जों थांनो CSB पर्टेलाव। दा जों फैबाय CSB पर्टेलाव। एडमिटखौ थाबैनो डाउनलड खालामना ला। माब्ला मा जायो पर्टेला जेबो हमनो हाया। बेखायनो जाय फन नाम्बार आरो मेला रेजिस्टार दंमोन बेखौसो होनानै सार्च खालामनांगोन, नङाबा गुबुनखौ होयोबा नोङो एडमिट मोननाय नङा। आरो जायफ्रा एडमिट मोनथारासै होसेयावबो आं सानबाय नोंथांमोना रिजेक्ट जाबाय। दा गोसो मोनस्रा थांनोबा CSB अफिसाव थांबानो जाबाय। अब्ला माबा मोनसे अपसन ओंखारनो हागौ आरो नैबे जाबाय टेकनिकेल लाइन नाम्बार, हेल्पलाइन, बाव नोंथांमोना कल खालामनो हायो। नाथाय टाइमिंआव खालामनांगोन आरो बे टाइमा जाबाय फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 5 रिंगासिम। बेखौ नायना ला। दानिया एडमिटखौ जों मिथिबाय। दा मस्ट इम्परटेन्ट फिजिकल फिटनेस टेस्ट होनो थाङोबा नोंथांमोना मा लांनांगोन, मा गानलांनांगौ। दा फार्स्टआवनो नोंथांमोना स्पर्ट्सनि ड्रेसखौ गाननानै थां, जाहाथे जेबो खारनायाव प्रब्लेम जायै बायदि। देन बेनिफ्राय माखासे गाइडलाइन्स दङ एडमिट कार्डआव, बेखौ जों नायगोन। अब्ला नोंथांमोना बांसिन क्लियार जागोन। दा बे जाबाय एडमिट 6 निफ्राय 11 जुलाइसिम फरेस्टार ग्रेड 1आ जागोन। देन बेनिफ्राय 13 निफ्राय 24 जाबाय गार्ड लेभेलाव। आरो जायफ्रा मोननै पस्टआव एप्लाइ खालामदों, नैबे सेकेन्ड नाम्बारखौ नाय जे मोननै पस्टआव एप्लाइ खालामदों बा अके मोननै पस्टआव एप्लाइ खालामदोंबा नोङो सेम डेयावनो मोननैखौबो खारनो हागोन। माने बाथ्रा जाबाय 11 जुलाइयावनो नोङो गार्डखौबो खारफानो हागोन आरो। अके बेक डेटखौ मिन्थिया। हमना ला नोंनि फरेस्टार ग्रेड 1आ 11 जुलाइमोन, बेनिफ्राय गार्डआ 20 जुलाइयाव, अब्ला बै खालि थांबा जागोन ना जाया? नोङो फरेस्टार ग्रेड 1आव नोङो एबसेन्ट जाबाय जेब्ला, बेक डेट खारनो हागोन ना हाया बेखौ आं बुंनो हाला, बेखौ CSBआसो मोनथिसिगोन। दा जियानो जा बेखौ रिक्स लाजाया। जि दिनखालि ग्रेड 1 ओइदिनखालिनो नोंथांमोना गार्डफ्राबो थांनांगोन जुदि नोङो मोननै पस्टआव एप्लाइ खालामदोंबासो। बेखौ मोनथिबाय। दानिया फिजिकेल फिटनेस टेस्ट हैनो थांबा गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै लानानै सेल्फ एटेस्टेड नोंनि साइन हो। बेनिफ्राय गासैखौबो आधार कार्ड, पेन कार्ड, भटार कार्ड एनि वान थ' नोंथांमोना लांनांगोन। डकुमेन्ट्सखौ अरिजिनेलखौहाय लांनांगोन। दा नांगौ जाबा चेकिंआव नायो नालाय, बेखायनो आधार कार्ड जा, पेन कार्ड जा, भटार कार्ड जा, एनि वान मोनसे लांबानो जाबाय। आरो गासैबो लांनो हायो, नोंनि खोथा, बेजों मेटार नङा। बेनिफ्राय अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लां, जाहाथे बियोबा नोंथांमोनखौ नायनो हानाय बायदि। आसाम पुलिस बादि एसेबां स्ट्रं नायनाय नङा। बेवहाय खुनु नकनि फाइल्स, डायबेटिस बेखौ नायनाय जाया फरेस्टआव। अके माने गाइडलाइन्सआव बेयो गैखायामोन अफिसियेल नटिसआव आरो। दा पस्टआ गासै 157 अनलि, गार्डआवहाय 110। अके एन्ड बेनिफ्राय 47आ जाहैबाय, बेनो जाहैबाय फरेस्टार ग्रेड 1आव। नाथाय आं सानो बे पस्टआ लासै लासै समजों लोगोसे बारायनो हागौ आरो। दानिया DMनिफ्राय फैनाय गोदान अफिसियेल नटिस ओंखारबाय। क'क्राझार जेनाखि DM दङना बेखौ नायबानो जाबाय ने। गभर्नमेन्ट अफ आसाम DM दङ एबा मिनिस्ट्रेट दङ आरो। दा फिजिकेल टेस्टआ फरेस्टनिया जाहैबाय 6 निफ्राय 24 जुलाइ नालाय, बेवहाय जाहाथे फिजिकेल टेस्ट होनायाव प्रब्लेम जायै बायदि गोबां गारिफोर खारो नालाय, बेवहाय एसे रिस्क थायो। दा बेखायनो बेखौ माखासे नो एन्ट्रि खालामनाय जाबाय। दा बेखौ नायोब्ला क'क्राझारनि जेनाखि दङ बेखौ नायना लानो बेखिनिसिम थांनो मोननाय नङा। बे जाबाय एकदम नो एन्ट्रि पइन्ट आरो। जायफ्रा टम सालायो, गारि सालायो, बा गुबुन कमार्शियेल प्राइभेट जि दङ बेवहाय नोंथांमोना थांनो मोननाय नङा। नाथाय बिनि सोलाय मोनसे अपसन होनाय जादों, नै डाइभार्सन खालामबाय आरो। बेनो जाबाय फ्रम हरिनागुरि बाया बेलगुरि दङ। बेलगुरि टु भालुकजरा मेन रड दङ, बिथिंहाय हाबनो मोनगोन एक्सुवेलि। माने रड डाइभार्सन खालामबाय आरो, माने बिथिंहाय नोंथांमोननोहाय अपसनखौ होनाय जाबाय नैबेनि सोलाय। दानिया फिन कनसेप्टआव पार्किं पइन्ट। स' पार्किं पइन्टखौ नायोब्ला नैबे होनायाव माने पार्किं खालामनो मोनगोन बेखौ बुंदों आरो। नाथाय आरोबाव रिस्ट्रिक्सन दङ। अके एकदम कमप्लिट मुभमेन्ट, माने एकदम बेवहाय थांलाय फैलायानो बन्द'स्था। माने नैबे जाबाय इमारजेन्सि सार्भिस। इमारजेन्सिया थांनो मोनगोन, जेरै लोमजानाय साजानाय, बेमारि लांनाय, बा गुबुन जेनाखि सेक्टराव इमारजेन्सि थायोना, जेरै एम्बुलेन्स थांलाय फैलाय, बा गुबुन डिउटि थांलाय फैलाय इमारजेन्सि जेनाखि दङ बिसोरो एलाउ दङ आरो। नाथाय गुबुना बिनि अनगा एलाउ गैया। बेनिफ्राय आरोबाव मोनसे दंबावो, बेनो जाहैबाय बेखौ नायनाय हरिनागुरि बाजार तिनालि टु बासबारि तिनालि पइन्ट बिथिं थांनो मोननाय नङा। आरो सिलागारानिफ्रायबो आरो बासबारि तिनालि पइन्टथिंहाय माने थांनो मोननाय नङा आरो। नाथाय
नाथाय इमारजेन्सियावथ' थांनो मोनगोन जुदि लोमजानाय साजानाय लाङोबा माबाव माने बिथिं थाङोबा गारिया चेस जागोन बा फाइन नांगोन आरो दा बेनो अल द बेस्ट जेनोखि फिजिकेल टेस्टआ 6 निफ्राय 24 जुलाइसिम जागोन आरो आगस्टआवहाय रिटेन एग्जाम जानायनि चान्सआ दङ आरो बिनिफ्राय सेप्तेम्बरहालागै साख्रि मोनहैनाय चान्सआ थानो हागौ आरो आसाम फरेस्ट एबा BTC फरेस्टआव आरो नाथाय गोबां साननांगौ आसाम फरेस्ट आरो BTC फरेस्टआव फारागा मा गासिबो सेम BTC फरेस्टआबो आसाम फरेस्टआनो जास्ट माने काउन्सिलखायसो BTC फरेस्ट होदों नाथाय गासिबो इउनिफर्मआनो जा फेसिलिटिसआ सेलारि जा गासिबो सेम अके